आसामनि माहारियारि फोरबो रंजालि बैसागुआ सफैगासिनो दं। बे फोरबोआ दुलाराय आसामनि गासै थागिबिफोरनि थाखायनो मोनसे रंजानायनि मोनसे फोरबो आरो दिनै बे फोरबोनि मुङै बेखौ बोसोर गोदानजों लोगोसे रंजालि बैसागुनि मुङै आसामनि दुलाराय हारि हारिसाफोरनो लोगोसे जोंनि बिटिआर ओनसोलाव रायजानाय साफ्रोमबो सुबुंनोनो आंनि गाहाम अनसायनाय आरो हामग्लायनायखौ बावहरबाय। सिनायथि आसामनि थागिबिफ्रा बेखौ जारिमिना मोनहास'हायै समनिफ्रायनो खुंबोबाय थादों। गिबि समाव बैसागुआ धोरोमजों मोनसे सोमोन्दो थानाय बायदि फोरबोमोन, खिन्थु आथिखालाव बेखौ धोरोमजों लिंक थानाय फोरबो हिसाबै नङालासिनो बोसोर गोदान आरो बोथोर गोदाननि रंजानाय फोरबो हिसाबै खुंबाय थादों। दिनै आसामनि थागिबि हिसाबै असमिया जनगोष्ठी, बर', राभा गासैबो बे फोरबोखौ पालन खालामनायनि गेजेरजों जों जातिनि रोखा सिनायथिखौ फोरमायबोदों। जोंहा बेयाव जोंनि जारिमिन हाबनानै दं, जोंनि हारिमु हाबनानै दं, जोंनि धोरोमबो हाबनानै दं। खारन रंजालि बैसागुआनो दिनै बर'नि रोखा सिनायथि, आसामनि थागिबिफोरनि रोखा सिनायथिबो फोरमायदों। बेनिखायनो जों नैबे गोथार आरो रंजाथाव बेबायदि फोरबोनि मुङै साफ्रोमखौबो गाहाम अनसायनायजों लोगोसे आंनि गोसोनि गोरबोनि अननायखौ जासिबाय। गुबुन बोसोरनि बायदि एबारबो साफ्रोमबो बर' हारिनि सुबुंफ्रा बेखौ पालन खालामगोन, रंजागोन आरो बिनि गेजेरजों गावनि गोसोनि दुखु हांमाफोरखौ फोरमायनायजों लोगोसे फैगौ समाव गोदान गोसो, गोदान बोलो आरो गोदान साननाय हनायजों जातिनि, हारिनि आरो न'खरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो मोनसे गोजान थिरांथा लानायनि मोनसे सम आरो बे समखौ जोंनि साफ्रोमबो सुबुङानो जाहाथे मोजाङैनो लानानै फैगौ समनि प्लेनिं मोनसे खालामनाय जाहाथे गावनि जिउखौ दाखांलांनो नाजायो, आं बेखौनो भरसा खालामदों आरो हास्थायदों। जों बर'फ्रा गुबुन गुबुन धोरोमाव थानाय हारि जानो हागौ, खिन्थु बे जिहेतु जोंनि माहारियारि उत्सब, माहारियारि फोरबो, बेनिखायनो गुबुन गुबुन धोरोमाव थाब्लाबो जों बेखौ बर'नि मोनसे फोरबो हिसाबै, बर'नि माहारियारि फोरबो हिसाबै जों साफ्रोमबो पालन खालामनो सिबिनो नाजानांगोन, रोंनांगोन, सोलोंनांगोन। मानोना बेनो जोंनि सिनायथि, मानोना जोंनि हारिमुवा बेयावनो सोनारना दं, जोंनि रावा बेयाव सोनारनाय दं, जोंनि आबै आबौनिफ्राय सोलिबोनाय आसार खान्थिफ्राव बेयाव सोनारनानै दं। आरो बेखौ जों फोथांना लाखिनो हायोबासो जों बर' जातिया मोनसे गोथां जाति हिसाबै थांना थानो हागोन। आं आसा खालामदों जोंनि साफ्रोमबो बर'आ रंजालि बैसागुखौ अरायबो फोथांना लाखिगोन आरो बेखौ बोथोर सोलायनाय लोगो लोगो गोदान गोदान महर मुस्रि होना फोसाबलांनानै गोजौ थाखोआव लांनो हागोन। मानोना रंजालि बैसागुआ गोजौ थाखोआव थाङोब्लानो बर' जातिखौ गोजौ थाखोआव थांनो हानाय मोनसे लामाखौ नुहुरगोन। बेनिखायनो आं दिनै बे रंजालि बैसागु फैनायनि आग मुहूर्तआव जोंनि बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो सुबुंनोनो आंनि गोसो गोथारनि रंजालि सिबिथों बेबायदि मोनसे भरसा खालामबाय। आरो लोगोसे बे बैसागुनि गेजेरजोंनो आफा इसोरा जों साफ्रोमखौबो गासै खैफोदनिफ्राय बासायनानै, गासै गाज्रि बारहावानिफ्राय बासायनानै बे रंजालि बैसागु खुंनायनि गेजेरजों फैगौ समाव जों गोजोन थासारि लानानै गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे खौसेथि आरो गोजोन थासारिखौ लानानै जों जाहाथे थांनानै थानो हायो, बेनि थाखाय बोर होथों, बेखौनो आं आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय।